जों हिनजाव गथ' जुदि जों बुंनो थाङोब्ला डक्टर बुंनो थाङोब्ला बियो डेन्टेल डक्टरबो जानो हागौ, निउर'लजि डक्टरबो जानो हागौ, गायनो डक्टरबो जानो हागौ, मेडिसिन डक्टरबो जानो हागौ। खिन्थु दिनै जोंनि हारिमुखौ बिदिनो गुबुन गुबुन बिथिं थायोब्लाबो जोङो मोसानाय दामनाय देनाय रंजानाय बाथ्राखौ जों बेवहाय सावरायनो सिगांगोन। आरो बे हारिमु बुंनो थाङोब्ला जोङो जोंनि बर' हारियाव हारिमुजोंनो जोंनि हारिखौ सिनायथि मोनो। जोङो हारिमुवा मोनसे समाजनि आयना होननानै बुङो। आयना मोनसेयाव जों गावनि महर मोखांखौ जेरैबायदि जों नायनानै गावखौनो मा महराव दङ मारै जानानै दङ मोननो हायो। जोंनि हारिमुनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि बा गुबुन गुबुन समाजनि महर मुस्रिखौ जोङो बेरखांहोनो हायो। आरो बेनिखायनो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सानथौगिरि बिथांमोना लिरगिरि बिथांमोना जायफ्रा जोंनि राव बिगियानगिरि बिथांमोना साननानै दिहुनदों मोनसे मोननै बेखौ जोंनि जिउनि जखाफोरखौ सोनाय जायोमोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि बे हारिमुखौबो मुलुग सोदोबजों सोनाय जागोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि हारिया बेसेबां दावगानो हागोन, बेसेबां जौगानो हागोन, जों बे बाथ्राखौ मिथिनो हायो। दिनै कार्बि आंलं जिल्लानि लांहिन बे जायगाया बर' हारिनि गेजेराव मोनसे बयजोंबो मिथिजानाय मोनसे मुंदांखा जायगा। बे ओनसोलनिफ्राय बर' हारि दैदेननायनि बेलायाव गोबां दैदेनगिरि बिथांमोन दिनै सृष्टि जादों। आरो बियो बर'नि जारिमिनाव जेब्लायबो जायगा मोननाय मोनसे जायगा। आरो बेवहाय जोंनि मानगोनां गोदान बसुमतारी बिथांमोननि गेजेराव दङ। बियो हारिमु आफाद हारिमु नेहाथारि बेफोरनि बर' सुबुं आफादनि बिनि लोगोसे डक्टर प्रेमानन्द मोसाहारि सान बिथांखौ लानानै बे कार्बि आंलं ओनसोलाव गोबां सावथुन बिथांमोना दिहुनदों। गोबां बेयाव देंखोगिरि बिथांमोन दङ। आं मिथियोमोन उन्दै समनिफ्रायनो बे कार्बि आंलं जिल्लायाव गोबां जोंनि थाखाय आंनि जोनोम हांमा बायदि बायदि बेबायदि गोबां बिथांमोना सोरजिदोंमोन। बेखौ लानानै जोंनि बर' हारिनि सावथुन मुलुग, हारिमु मुलुग, थुनलाइ मुलुग बेखौ बिथांमोना गोबां बिहोमा होनाय बिथांमोननि अबदान बा बिहोमा दङ। बेनि थाखाय कार्बि आंलं जिल्लानि बिथांमोनखौबो आं नैबे खाबुआवनो आं गोसोजों साबायखर आरो बिथांमोनखौ बरायनाय जासियो। आं सानो जे जोङो दा मोसानाय दामनाय देनाय रंजानायखौ बयबो नायनो थाखाय बेवहाय गुबुन जादों। आरो नैबे समा जिहेतु जोंनि बोथोरा जोंनि अखा हादों, बेनि थाखाय जथेस्थ' जोङो खस्थ' मोनगोन। बेनि गेजेरजोंब्लाबो जोङो बे हाबाफारिफोरखौ जों जाफुंहोनो हानांगोन। हारिमुनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि बर' हारिनि बे हारिमुवा बहुद धोनि। हयथ' जोंनि गाननाय जोमनायखौ जुदि जों नायोब्ला बर'खौनो जों मोनसे सिगां सारिनि मोनसे बियो जोंनि गाननाय जोमनाय बे बाथ्राखौ जों हयथ' दुगानानै लानो हायो। आं गोलाव बिबुंथि लाखिला जे दिनै बे हारिमु आफादनि जोंनि जि आयदा लानानै जि सानस्रि लानानै जोङो बाहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोमबो जाय हारिमु आयदानि नेहाथारि बिथांमोना साफ्रोमबो साफा साफा गोजौ थाखोनि मेथाइ रोजाबगिरि देंखोगिरि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि थाखायनो हयथ'बा खुब खम दिननि गेजेरजों जोङो बियो गुबै माबायाव जोंनि बुहुमाव बा जोंनि आसाम नाङैनो भारत नाङैनो मिथिजानो हादों। मोनसे बाथ्राखौ आं बेनिखायनो जेब्लायबो बुंबाय थायो जे गोलोम बोथोराव जाय मैगं थाइगं जाय आबादखौ जों मावो बे आबादा लोब लोबनो थांनो देरलाङो बारायो। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाबो 2014 मायथाइनि 18 जुलाइआव बे गोलोम बोथोराव धेमाजि जिल्लानि सानजारि नगर आथिखालनि जोंनि BKWC बा बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावख' बे जायगायावनो बियो जोनोम मोनदोंमोन। दा बे गोलोम बोथोराव जोनोम मोननायनि थाखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाबो दिनै 50 बोसोर जानाय जोंनि हारि माहारियारि आफादफोरजों समानै आवगायलांनो बा समानै रिजाय जानाय बेबादि मोनसे आफाद जाहैनो हादों। बेनि थाखायनो जोंनि बर' हारिनि सानस्रि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि मावनाय दांनायफ्रा जाहाथे जेब्लायबो हारिजों अनजानाय जोंनि हारिनि थाखाय मावनो हानाय खामानि जायो। बेखौ आं आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि बे हारिमु बिलिफांखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावनानै आंनि बुंनायखौ एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।